खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोंहा खुसुंग्रा हमगासिनो दङ। नै नायदो जोंना खुसुंग्राया जा मोजां खासो खोमा। जोंना बाबा आरो मामिया हमगासिनो दङ। आङो बेहाय YouTube बानायगासिनो दङ। नै जोंहा बाबायाबो हमनो नागिरदों। बे सियार उनाव दङ खोमा। हनै नै जोंना खुसुंग्राया दा बुरजा जाबा खनसे बानायबावनोसै नामा नंदां। नै नायबाय थादो। जोंहा हमदों नालाय आबैमोनहाबो एसे हमदों खोमा, नायनि र'। आं थांगासिनो दङ। नै बिस्राबो हमगासिनो दङ, नागिरदों। नै मासे मोनबायगोन। नै बिसिना जा बुरजा दंखायो, आथिंखौनो गाराखै। नै नायबानो जाबाय। खिथुखौसो देखायदों, सिङाव दंजोबो। आथिं गाराखै नालाय ओंखायनो बिरलाङोना, ओंखायनो माबादों। बे मासे दंगोन होन। हमागारा इउटुबार जाफैलायबाय। आङो देखायबाय थागोन दे, नायबाय थाबानो जाबाय। आयु ओइ न' सिङाव हनै, आयु हनै बिरलांबाय मासे। आबौआ जा मोजां भलिबल गेलेनो रोंखागौ। सुख्लायबाय हनै। नै माबायदि हमो नायदो। बिदि हमनांगौ आरो। नै मोनबाय। नै जोंना आबौआ एसे बोरायथारबाय। खुलुमबाय होनदो। खुलुमबाय। आङो न'आव थांफिनसै। न'आवबो हमदोंगोन, न'आव जा मेरला जाथारखाबाय। हनै हनै मासे मोनबावबाय। हनै इथा सिङावसो थांबाय दं। नै जोंना खुसेंग्राया नै मासेबाव। आङो बेसिमल' बानायनोसै इउटुबखौ। नोंथांमोनहा आंनि बे इउटुब चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामना हरदो। बाय बाय।